लोगोफोर खुलुमबाय मारै दं लोगोफोर नोंथांमोना आसा खालामो मोजाङैनो दङ आं दिनै दंफैयो बड'लेण्ड इउनिभारसिटि क'क्राझाराव ओमफ्राय बेयाव मोनसे फेस्टिभेल जागासिनो आरोना बे फेस्टिभेलनि मुङानो जाबाय फार्स्ट इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल आरो ओमफ्राय बेयाव फैदों आं लोगोफोरजों मेघालयनिफ्राय बड'लेण्डआव बेरायनो फैदों नायनो फैदों आं जोबोद एक्साइटेडमोन आरो बेयाव फैनो थाखाय ओमफ्राय दिनै नुफैबाय बे जादोंमोन फेब्रुवारिनि 27निफ्राय आरो ओमफ्राय दा 2 तारिख आरो ना 2 तारिख मार्चनि 2 तारिख ओमफ्राय 2 तारिखआव फाइनालि सफैबाय ओमफ्राय नायलांसै मा नुयो खोनानो मोन्दों सनु सुदबो फैगोन होननानै बलिउड एक्टरा ओमफ्राय बेयाव नायलांसै आरोना लोगोफोर जेसां हायो आं दिन्थिनोसै ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर मोनसे रिक्वेस्ट आरो नोंथांमोना जुदि गोदान आंनि बे इउटिउब चेनेलाव अननानै आंनि बे चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै ओमफ्राय जा बरिया साजायदों नै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माबा स्टाचु आरोना ओमफ्राय नै जायगाया आं दा हाबलांगासिनो आरो मेन गेटनिफ्राय जा बरिया माबाखादों नै स' लोगोफोर बिदिबा नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय हेल' लोगोफोर आं दिनै नै आब' मेथिखौ लोगो मोनदों खुलुमबाय गासैनिसिमबो दिनै आङो तुरुन बर'नि ब्लगाव फैबाय आरो ब्लग बानायनो बिथाङाबो ओमफ्राय सिगांबो आं बङाइयाव खनसे लोगो मोनखांबायना सिगनेटआव ओमफ्राय दा आरो जोंनि बे इन्टारनेशनेल फेस्टिभेलावहाय एसे नलेज क्लास लाफैदों आरो बेयावहाय लोगो मोनबाय आंहाबो एसे नलेजआ खम नालाय एसे नलेज सोलोंनो फैदों आंबो ओमफ्राय फंबायखौ लोगो मोनबाय बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय गोदानै ब्लगिं स्टार्ट खालामगासिनो फंबाया नोंथांमोननि सापर्ट नांगौ स' बयबो सापर्ट खालामलायदो ना औ आब' बेनो ओमफ्राय आंथ' बिग फेनखा नोंनिफ्राय सिगांनिफ्रायनो ओमफ्राय आब' आंथ' मेघालयनि औ मेघालयआव थायो आरो वेस्ट गार' हिल्स बामुनदाङा गामि मालाबा जोंखौ मेघालय फैबा जोंखौ बेरायहोदो एसे दे आं दंना बेरायनो बिराद मोजां जायगा ना बियो बिदिबा जों ओंखाम जाहैनोसै जों दा एक्सुवेलि थांसै होमबा लोगोफोर आरो नै सासे दंबावो एक्टर गुटका मास्टार ओंखाम जानो थांगासिनो लोगोफोर दा अबाव जाहैथाय गुटका मास्टारा अबाव जाहैयो ओंखामा गोथावरा बेदरफोर दंना मालाय सेलिब्रिटि नालाय आब'आ माला जानोलै जों सेलिब्रिटि आब' बायदि बयबो फट' लायो मालाय नै आब'बो लागासिनो आब'नो फट' लागासिनो मालाय मानसिफ्रा जोंहा माला आंजों लोगोसे दं नै जयसारनो फन खालामो ओंखाम जाहैनोसै जों बडिगार्डफोरा आब'नि दिनै बेसो दा बर'लेण्डआ बेसो दा बर'लेण्ड जा मोजां मोनखायोलै बर'लेण्डआव फैबाथाय दिनै आरो खेबसेबाव फैबाय जाहोन नंला नामा ब्रायलै जेरैबो सिख्ला जयसारनो फन खालाम दा ओंखाम जानो नागिरबाय जोङो ओमफ्राय दा ओरै जागासिनो गोथाव जानोसै नै ओंखामा आब' मारै गोथाव मा मोनजाखो भिआइपिनि मा मोनजाखो मा बेदर मोनजाखो अके निरामिससो बे माथो जादों माबा गुफुरनि नुदों आं मा जादोंनो
दे जा जों ओंखाम जाखांनानै नै दङ दसे थाथ'बाय ओंखाम जाखांबाय नालाय जों दा फैगासिनो ओंखारबोगासिनो मानसिफ्राबो ओंखाम जादोंमोन आरो VIP ओंखामनो Turini गेटआव नेहैनोसै आं मेहेर मोनफैखौ Turini गेट फैयो Go there. We'll also go some people. I will mail or message you with the picture when I come back. Whenever I'm coming back, obviously you will get to know where is there. Yeah? फट' लागासिनो मालाय आब'खौ आंलाय मा न' खाथिनिसो दा जों थांखाबाय थायो दा फट'शुट जागासिनो फट'शुट माला जागोन नोंसोर बिदि फेमास You want to become viral? No, it doesn't mean that. Why you always negative thought, man? You want to become popular, yeah, just like Abona. Okay. One day you will become, man. Don't worry. buka master Buka bye. Malah jangan yang lain yang bedi. buka Bye sunakai. जागोन sini sering sini Guys, naik good kan event polling from malai foto lagasini. बेखौ नुदों माथो आं Celebrity boy. Hai, makan deh hai. Good ka zagra.